सिगां समाव बिबा जानाखि एसे मावदों नङा होमबा बेखौ फुरा खालामनांगौ होननानैहाय दिनै इउपिपिएलआ आवगायदोंमोन बा इउपिपिएलजों जोंबो सापर्ट जादोंमोन दिनै सरकार दाखांनायनि उनाव मा मावनो हाखो बिथांमोनहा गैसिनाना जेथोनाखि मावदों खुगाजोंल' ना ससियेल मिडियानि गेजेराव सान हर खामानि मावनाय प्रमद बर'नि नेतृत्व बेनि गेजेरजों सान्थि फैबाय गोजोन फैबाय नाथाय एनडिबिआ सान्थि खालामामोनब्ला प्रमद बर'आ सान्थि खालामनो हागौमोन नामा प्रमद बर'आसो नङा होमबा बेखायनो दानि जेनाखि एलएन सरकार बिथांमोनहा दाबाय बिजेपिजों दं होनजानाया मानो बे सासे अस्त्रधारि नङा बे सासे थै मोदोम जिउ दान होग्रा मानसि नङा बेखौ रावबो गिया दा बे हिसाबै दिनै एपिपिआ फैयोबा सोरबा हाग्रामा मोनबा बे दम होनो हानाय फुल पावार फैगोन रायजोफोर मिथिबाय मानो अस्त्र हमग्राखौसो गियो मिथिबाय गुबुनखौ गिया दै मानो अस्त्र हमग्राया जाहैबाय गावनि देहा मोदोम जिउ सोलेरखौनो दान होनानै मावबोखानाय नांबोखानाय हिसाबै नोंथांनि खर'आ एसेबाबो माबा मोनसे जानो हागौ ओरैबो जाया उल्थां फाल्थां खालामबा ओइ जा हगा होना माबा मोनसेबो खालामफ्लांगारगोन बेफोरखौ साननानै गिगोन ना बिसोरो नङा रायजोफोर दा बे हिसाबैनो नोंथांमोनहा जायखि पलिटिकेल पार्टिया फैया मानो फै बयबो खोनासं नाथाय जाथिया मा जालांनो नागिरदों जाथिया मा बबे लामाजों सहैनो नागिरदों बेखौ सिन्था खालामनांगौआ निस्सय नोंथांमोननि दै जोङो मोनखानाय बुस्थुखौ जोङो बोरै हगारो बिथांमोनहा बुंदों सान हर खामानि मावदों मानबिला प्रमद बर' सारनि जेनाखि सरकारा सान हर जिरायनाय गैयै खामानि मावनायनि गेजेरजों सोलायनो अनेक रोखोम डेभेलप जागारनाय जादों नोंथांमोना मा डेभेलप खालामदों नामा सोरनोबा होआखैना बिथांनि खुगाया गासिबो थगायजोबनाय आंथ' बुङो दिनै सान हर खामानि मावाखै नङा मावदों बिथाङा मावदों जे रायजोफोर नोंसोर नुदोंना नुवाखै आं मिथिया खिन्थु आं नुदों मोनसे एक नाम्बाराव जाहैबाय बे परबत जरा सिखाया बेयाव आदानि कम्पानिया हाबफानाय नङा होमबा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा माला ओंखाम जायो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा माला उन्दुयो बे हाखौ जों बोरै सुखुमानो हायो बेखौ सान हर नायखुमाहैबाय थानाय मिथिबाय एक नाम्बार बिसिनि सान हर खामानि मावनाया दै आरो सेकेन्डलि खामानि मावदों जाय जायगायाव इएम दङ नङा होमबा इएम गोनांबाबो डेभेलप खालामनो हायाखै बे मानास सेरफा धनन्जयनि मोनसे बेयाव जाहैबाय जायफोरा बाला अन्थाइ बेफार खालामनानै जिउ खुंगासिनो दङ नङा होमबा हरनि 12टा जाबाय होनबाथाय बिसिनि सालान माबाया पारमिटआ जोबो दा बेखौ जमै अबेबा गारिया अबेबा गाज्रि जागोन अबेबा पाम्पसार जागोन बानायगौ फिटिं खालामगौ 12टाथ' बारगोन ना दा बेखौ नोजोर होनानै बिथांमोनहा हमनानै हरनि एकथायाव बांगालफारायाव एमजि आमेरिकानि नामाव अन्थाइ गारहैनाय बे मोनसे रेकर्ड दङ बेबो मोनसे आरो 2 नाम्बाराव बे मोननै जायगायाव बिथांमोनहा सान हर खामानि मावदों बेनि अनगा जेबो मावाखै अबे जायगायाव मावदों सोरनो साख्रि होदों सोरनो माबा मोनसे होदों जेबो गैया फारफानि उनाव फारफा मोनफानि उनाव मोनफा पाब्लिकफोरखौ खस्थ' होदों पाब्लिकफोरखौ नासयदों दिनै सोरनि सरकाराव नुदों गोदोनि समावथ' बेसेबां मोसौ बाजार दंमोन दखानाव नङा मोसौ बाजार दंमोन दिनै मोसौ बाजारखौ बन्द' खालामनानै होबाय दिनै जोंनि सा ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै मोसौ फिसिनानैबो फोरोंग्रा दङ नङा होमबा मोसौ मोसा फिसिनानै न'खर खुंग्रा दङ नङा गाइखेर बायदिसिना फाननानै बिथाङा दंस' खालामनानै होनायजों लोगोसे दिनै रावबो मोसौ मोसाखौनो फिसिनो गिसै बाजारा बन्द' जानायखाय मोसौ सिखाव बुंथारदों रायजोफोर बाजारखौ बन्द' खालामदों सोर नङा होमबा सरकारासो खालामदोंना पाब्लिकआ खालामाखै नङा दा बे हिसाबैनो